बारा सानब्रैयाव जोङो मिटिं खालामो फुरा थांथारनाया गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बे बोरसि दैमा खुरखानाय नायनो फैगासिनो दं गोबां रायजो राजाफ्रा अजद दिखांदों खिन्थु जेबो पदक्षेप लानायखौ नुनो मोनाखै बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो? दस्रा सोर फैदों फैयाखै आं बेखौ बारा बुजिया जोङो दिनै फैदों बेल' नङा जोङो मोनब्रैसो स्पटखौ जों नायबोबाय आरो बे गेजेरावथ' खाग्राबारि खामानिबो सोलिबाय थादों बे मैथाबारि नङा होमबा दा बहाय जिखिनि नुदों देग्लाय जिखिनि डेमेज जादों दा बेवहाय टेम्परारि प्रटेक्शननि थाखाय बेबस्था लानांगौ आरो इन्जिनियारफोरखौ लिंबोफाखादों बिथांमोनहा बहाय बेबस्था लागोन बे मोनसे जाहैबाय बाखि दा फैथारनानै जों मिथिबाय न'खरथामा इतिमध्य दैयाव थांबाय दा बेखौ फुल डेमेज होनबाय गासिबो थांजोब्बाय गतिके 95,000 95,000 बे न'खरफ्रा न'खरसेयाव मोनगोन आरो जायफ्रा पार्शियेल डेमेज बिनिबो बेबस्था दङ बेखिनिखौ खालामना होनाय जागोन जाय बिथांमोना हा खुरखालांजाजोब्बाय बिनि थाखाय नोंथांमोना माबा मोनसे बेबस्था लागोन बेवहाय जोंहा गभर्नमेन्टनि डिजास्टार मेनेजमेन्टनिफ्राय माखासे आसनि दं ओमफ्राय जोंहा चालबारिनि जि सिभिल एसडिअ नित्य बिनोद औवारि बिथां बेबो जोंजों दंफायो दा सोरना थांदों बेखौ नियमा आसलते मण्डलनि दारैसो ग्रासरुट रिपर्टखौ लानाय जायो गुदिथारनि रिपर्टखौ दा जों फैथारनाय हिसाबै एसडिअ साहाबाबो दं हिसाबै जों एमएलए बिथांबो दङ जोंहा सार्केल अफिसारबो दङ बेखौ जों दा लिस्ट खालामदों ओमफ्राय बेबायदि देग्लायनि जिखिनि डेमेज जानाय बेवहायल' नङा खोलाहाबो दङ हरै अदालगुरियावबो जों थांदों बिथिंबो दङ बेखौ गासैखौबो आङो सानथाम सानब्रैनि गेजेराव बाक्सा जिल्लायाव आङो रिभिउ खालामनानै नायगोन न'खरबेसे न'खरा फुल डेमेज जादों पार्शियेल डेमेज जादों आरो आं दा मोनसे निर्देश एबा बिथोन होलांगोन गासै थाबैनो जाहाथे जोंना फिल्डआव मण्डलफ्रा थांनानै नायबिजिरनानै सार्भे खालामनानै जाहाथे लिस्टखौ थिखांनानै लाबोयो ओमफ्राय जेला रिभिउ मिटिं खालामगोन सानब्रै सानबानि गेजेराव बे रिभिउ मिटिङाव जाहाथे नामफ्रा रावनाबो थालाङा जायना खथि जादों फैबाय थानाय समाव नोंथांमोना बे बोरसि दैमानि जिथु खुरखानाय बेखौ होबथानो थाखाय माबा मोनसे राहा लामा लादों नामा? राहा लामाखौथ' नुगासिनो दं मावबाय थादों बे जिअ बेगजों जिखिनि खामानि मावदों बेखौ मावदों बर्डार प्रटेक्शननिबो माखासे बेवहाय स्किम दङ बोरसि एबा बेखि दैमाया बे खुरखानायाथ' गोदान नङा आरो बे जिहेतु दैया हिमालय हाजोमानिफ्राय फैयो नङा होमबा नोंखायनो बे ओनसोलाव बांसिन जोंनियाव लोमहाबनानै थानाय एबा साबमार्जिं प्रब्लेम जाया बांसिन जोंनाव सिदायैनो खुरखानाय इर'जन बिनि प्रब्लेमा जायो आरो बुंनो थाङोब्ला जोंनि बेखिल' नङा जोंहा गासै बड'लेण्ड ओनसोलाव गासैहाय 29टा 29टा ब्रह्मपुत्रनि ट्रिबिउटारि बिमा दै दङ आरो बे बोसोरे दैलां जायोब्ला अखाया गोजौ बारा हायोब्ला बिराद खथि खालामो खुरखायो खारन नों मोनसे जायगायाव देग्लाय जुदि नैबेखौ जों फोरायोब्ला बेवहाय नांनानै बे सोनाबहा खुरहैनोसैलाय आरो सोनाबहा गोरा खालामोबा सानजाहा खुरनोसैलाय दा बे जाहैबाय बेनि मोनसे माने बे जोंनि हिमालय फुट हिल्सनि दैफोरनि बे मोनसे आखल दा गतिके जेरावनो जादों बहायनो सेस्था खालामबाय थानाय जादों आरो बिदियैनो जों बोरैहाय पार्मानेन्ट माने एकदम स्थायि खालामनो हायो बेखौ जों सेस्था खालामबाय थादों